रन्जन दैमारिया बुंदोंमोन মই जेलाव थाख'थे थाख'थे बड'लेण्ड हज যাব। बर'नि फिसा रायजोखौ बे सिख'लाय दिनै सालायलायबाय थादों। मा हाग्रामा महिलारिया जोंनि बर' हारिखौ गोथां थगायबाय नामा? नैबे जिथु पस्ट बेखौ जुदि जों नायोब्ला जों दिनै साननो हायो हाग्रामा महिलारिया जोंखौ गोथां थगायबाय। मानोना बियो बुंदोंमोन जुदि आं पावाराव थायोब्ला आं रन्जन दैमारिखौ बख'नो हायो, जेबो नङा आंनि थाखाय होननानै बुंदोंमोन। आरो मोनसे आसाया बेनोमोन जिहेथु प्रमद बर'आ गावनि गादिखौ गोमाजानो गिनानै जिहेथु रन्जन दैमारिखौ जेलाव दोनदों होननानै जों पाब्लिकफ्रा मोनसे साननायजों दे जों सोलायनानै जोङो हाग्रामाखौ दैथायहरनोसै। खारन हाग्रामाया बुंदोंमोन जे आं जुदि पावाराव फैनांगौब्ला रन्जन दैमारिया ओरैनो गगोन। दा बाथ्राया सोलायबाय। बिथाङा दायो मा बुंखो? एनडिएफबिनि गाहाय रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनो थाखाय बिटिसिनि आवथायाव ल' एन्ड अर्डार गैया। रन्जन दैमारिनि जेबो तथ्य गैया बिटिसिआव। रन्जन दैमारिया बबेनि? आरो रन्जन दैमारिया सोर? बे सासे बिदेसि मानसि नामा दिनैहाय? आरो दिनै रन्जन दैमारिखौ लानानै पलिटिक्स खालामबाय थानोसै नामा? गवाबा गवा रोखा बुंदो आरो मा साजा होनो गोसो होनानै बुथारस्रादो। जाय दिनै गावनि जिउखौ हारिनि थाखाय बावसोमबाय। दिनै जुदि रन्जन दैमारियाबो जुदि रांखावरि लानायमोनब्ला, थाखा फैसा लानायमोनब्ला हयथ' निस्सय बेबो गसिगौमोन। नाथाय जोङो दिनै रन्जन दैमारिखौ सासे सैथो लिडार होननानै जों गनायनांगोन। मानोना रन्जन दैमारिया सैथो लिडार नङामोनब्ला बियो गाव हारसिङै उदां न'आवहाय दिनै मोनजागौमोन। बियो गावनि बिसि फिसायजों बा गावनि गथ' गथायजों बियो थानानै आलो गोजोन बैयाव शपिं खालामहैलाय खालामनानै बियो संसार जानो हागौमोन जुदि गावखौल' साननायमोनब्ला। नाथाय दिनै बियो गावखौल' सानाखै, बियो हारिखौ सानदों। दिनैबो गोसोआव रिंखां फैयो। रन्जन दैमारिया बुंदोंमोन মই जेलाव थाख'थे थाख'थे बड'लेण्ड हज যাব। आं जेलाव थानाय समावनो बड'लेण्ड जागोन होननानै रन्जन दैमारिया बुंलांदोंमोन। जाय रावा दिनै जोंनि खोमायाव रिंखां फैनाल' थायो, नाथाय बर'आ दिनै बड'लेण्ड होननानै लिरनो थाखाय खाबु मोनाखै। दिनै जोंनि दैदेनगिरिफ्रा गुबुननि आखायावनो थानानै बे बर'नि फिसा रायजोखौ बे सिख'लाय दिनै सालायलायबाय थादों। बियो मोख्रानि फाव फान्दायलाय, बियो मावजिनि फाव फान्दायनानै नोंसोर दिनै बर'फोरखौ सामलायबाय थादों बा दैदेनबाय थादों। आरो दिनैनि दिनाव मोनसे काउरि होननाय मोनसे हानजासो दाबावबाय। जाय समावहाय लाइमोनफोरखौ थुलुंगा होनांगौमोन, बर'फोरनि लाइमोनफोरखौ जेन दे नोंसोरबो थांदो जों बेबायदि फानहरनोसै, सहाय हैथां दैबानायाव गोग्लैना थानायफोरखौ। जाय जेरावहाय दिनै हिन्दु ख्रिस्टियान मुस्लिम सिख रावबो सिनायलायाखै, जास्ट सहायल' होलायलायदों। बे समाव जोंहा पार्टि दानायनिसो दावराव। दा रन्जन दैमारिनि बेलायावहाय जुदि हाग्रामा महिलारिनि स्टेटमेन्टखौ नायोब्ला, बै समाव जेब्ला सरकाराव गैयामोन, जेब्ला प्रमद बर'आ दैदेनदोंमोन, अब्ला बै समाव गोबां न'खराव थांबाय, गोबां एनडिएफबिनि न'खर थांनानै मोनसे आसा आरो मिजिंखौ हैबाय गासिबो गगोन होनना। नाथाय जानो हागौ जोंहा दिनै जेलाव गोबां बेबायदि दंबावो जायफ्रा केस नांनानै दङ, जायफ्रा न'आव फैनो गोसो जाबाय फैनो मोनाखै। गोबां बेबायदि बेक्तिफोर दंबावो जोंहा।
गजोबगोन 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 होननानै दिनै सम बारलांगासिनो दङ। जुदि गुबुना गदोंब्ला दिनै रन्जन दैमारिया मानो गवा? गुबुननि केसखौ नोंसोर जुदि नांनानै बख'नो हाबायब्ला दिनै रन्जन दैमारिखौ मानो बिनि केसखौ नांनानै दिनै मानो बख'नो हाया? जोंहा मोनसे आसा आरो मिजिं दङमोन, आसा आरो मिजिं दङमोन जे रन्जन दैमारिया गगोन होननानै। जों उन्दैनिफ्रायनो खोनाबोनाय रन्जन दैमारिया बर'नि थाखाय हारिनि थाखाय नांदों होनना। आरो जों जेब्ला उन्दै उन्दैमोन जों नुदों जायखिजाया मानसिफ्रानो एनडिएफबिनि मुङावहाय बुजादों खाजादों। जायफ्रा बै समाव आर्मिफोरजों बुजानानै बेगें हारा बायग्लिजोबनानै मास मोननै मोनथाम हस्पिटालाव थाना फैनानै दिनै सानाय सुनाय जानानै जिउ गोमालांदों एनडिएफबि नङामोनब्लाबो। सैसोदों हारियाबो बिसोरनि थाखाय। आरो बिनिखायनो जोंनि हारिया मोनसे आसा दंमोन जुदि जोङो बिसोरनि थाखाय जुदि सैनांदोंब्ला निस्सय जोंहा माबा मोनसे गेदेर फिथाइ थायगोन होननानै। नाथाय हारिनि बे गेदेर फिथाइ थायगोन होननानै आसा खालामनाया दिनै थेर बेथेर सिमांल' जानानै थालांगोन बा थालांबाय होननानै जों साननो हायो। मानोना बै समावनो जेब्ला बिटिआर सुक्ति खालामदों अब्ला बै समाव गासिबो सुक्ति खालामनायावनो बिसोरनि जिउखौ धंस' खालामजोब्बाय, धंस' खालामजोब्बाय। नाथाय अब्लाबो जोंहा मोनसे आसा मिजिं दंबावोमोन, जेरावहाय मिडियानि गेजेरावहाय रन्जन दैमारिनि सायाव बा रन्जन दैमारिखौ लानानै हाग्रामा महिलारिया पलिटिक्स खालामदों जे आं जुदि पावाराव थायोब्ला आं बख'नो हागोन होननानै। जोंहा बेफोर दुखु दं। मानोना नोंथाङा दिनै बर' रायजो राजाखौ गोथां गोथां थगायबाय। दिनैनि दिनाव नोंनि स्टेटमेन्टआ आलादा जाबाय। नाथाय नोंथाङा दिनै मानो बुङा? जुदि नांदोंब्ला रन्जन दैमारिनि थाखाय केस नांदोंब्ला बेसेबांखिनि आवगायबाय होननानै दिनै मानो खोन्थाया? प्रमद बर'आबो बुंबाय जों रन्जन दैमारिनि थाखाय खामानि मावगासिनो दं। मावलांबाय 5 बोसोरा। रन्जन दैमारिनि थाखाय 5 बोसोर खामानि मावलांबाय, नाथाय गवाखिसै। अब्ला जों नोंसोरखौ मा फोथायनो? जों फोथायनो हाया। दिनै बुंनो थाङोब्ला रायजो राजाया नोंसोरखौ गन लानानै होसोनांसिगौ। मानोना नोंसोरो रायजो राजाखौ मोख्रा थगायनाय बायदि ओरैबायदि थगायनानै थांबाय, ओरैबायदि गाज्रि थगायबाय जे जिउआव बर' माहारिया नोंसोरखौ मालाबाबो बावगारनाय नङा। आंथ' बावगारा, गुबुना बावगारब्लाबो आं नोंथांमोननि बुंनायफोरखौ आं बावगारा। नोंथांमोना सुक्ति होदोंमोन, जोंनो आसा होदोंमोन, मिजिं होदोंमोन, नाथाय नोंसोरो बेफोरखौ मावफुङाखै। जुदि जोंनि बर'नि गेजेराव दिनै न' बां लामा दालांफोरखौ बानायाब्लाबो जुदि रन्जन दैमारिखौ जुदि बख'नानै जुदि नोंसोर देखायोब्ला बर' हारिया ओरैबायदि गोजोनगोन, न'खर न'खर बमा गावगोन। जुदि रन्जन दैमारिया गयोब्ला न'खर न'खर बमा गावगोन, न'खर न'खर दाउ अमा बेदर जागोन, रंजागोन। रन्जन दैमारिया गब्ला बड'लेण्डखौ मोननाय बायदि बर' रायजो राजाया रंजागोन, मोसागोन। जेब्ला बै समाव बिटिआर सुक्ति जादों अब्ला जोंनि गोबाङा मोसादों रंजादों। नाथाय सिङाव मा दङ बेखौ मिथियाखैमोन जे रन्जन दैमारिया जेलाव थांफिनगोन, थाहैनांगोन। नाथाय दिनै रायजो राजाया जाम्बा नंलिया, बुजियि नंलिया, बुजिजोब्बाय। आरो बिनि फिथाइखौ नोंसोरो मोनगोन, मोना नङा। जाय बेक्तिया दिनै गावनि हारिखौ अनो, गावनि हारिनि थाखाय मोजां मावनो सानदोंमोन, नाथाय बेबायदि बेक्तिखौ दिनै जोंनि हारिनि मानसिफ्रानो दिनै इनाय अनागार खालामबाय, मुगैबाय, नासयबाय, थगायबाय। बेफोरनि फाबखौ नोंसोरो जिउआव लानो नांगोन। मोनगोन, सानसेब्लाबो मोनगोन नोंसोरो। हारिनि जानानै जों लुबैयो जेन' जोंनि हारिया अरायबो आलो गोजोनहै सुख सान्तियै रायजो मोनजालांथों होननानै। नाथाय जोंनि बर'आ जिउआव मालाबाबो सान्तियै रायजो मोनजालांगोनखौ जों आसा खालामाखै दायो। मानोना जोंनि दैदेनगिरिफ्रा दिनै गावनि थाखायल', गावनि न'खरनि थाखाय, गावनि फिसा फिसौनि थाखायल' दिनै सिन्ता खालामो।
हारिनि थाखाय माब्लाबाबो सिन्था खालामा। आसा खालामदों रन्जन दैमारिखौ थाबैनो बख'नो नाजागोन आरो रन्जन दैमारिया थाबैनो उदाङाव फैगोन होननानै। हामबायसै।